गिबियावनो गासै नायगिरि आरो जोंनि हालामनि गासै हायेनारि सुबुंफोर आरो जोंनि गासै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि जानानै आं गिबियावनो सिबिनाय आरो गाहामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। थांनाय 21 अक्ट'बर 2022 आव जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB खौ जों दाफुंनानै लायो। दिनै क'क्राझार जिल्लानि डिस्ट्रिक्ट कमिटिखौबो जों दिनै बे दाफुंनानै लानो हादों। बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै जोङो आफादगिरि हिसाबै बिथां आगुस्टिन बरगयारि बिथांखौ प्रेसिडेन्ट हिसाबै जों गायसनदों। भाइस प्रेसिडेन्ट गुस्लाय सुला बिथांखौ जोङो गायसनदों। जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बिथां रोंगोसा ब्रह्म आरो एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै बुरबन्न मुसाहारि आरो अर्गानाइजिं सेक्रेटारि हिसाबै सावथुन बसुमतारी बिथांमोनखौहाय जोङो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै बिबानगिरि बिथांमोनखौ जोङो गायसननो हादों। बेजों लोगोसे जोंहा गोबां दैदेनगिरिफोर दंबावो, आं बिथांमोननि मुंखौ मख'लाया। दिनै आफाद डिसबेन्ड जानायनि उनाव जोंहा MOS आव थाखानाय बायदियै जोंनि माखासे इमप्लिमेन्टेसन आरो जोंनि रिहेबिलिटेसन आरो गासै केसफोरखौ लानानै जोङो बे एक्स NDFB इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB खौ जों दाफुंदों आरो जोङो जोंनि जेसेबां मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB नि जानानैनो जों गासै खामानिफोरखौ मावगोन। जोंनि मावनो गोनां खामानिया जोंहा एकर्डआव MOS आव थाखानाय बायदियै जोंनि केस उइथड्र, जोंनि रिहेबिलिटेसन बेफोर गासै MOS आव थाखानाय बायदिफोरखौहाय जोङो मावफुंगोन आरो जों दिनै बे इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आ दिनैहाय जोङो प्रेसार ग्रुप हिसाबै जों दिनै बेखौहाय जों दानानै लादों। जोंनि मोननांगौनि जोंनि जेसेबांनाखि मोननांगौनि खामानिफोर दं बेखौ आदाय खालामनो थाखाय जों दिनै गिबि खेब क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ दाफुंनाय जाबाय। जों बिनि उनाव चिरां, बाक्सा आरो उदालगुरि लोगोसे तामुलपुर जों दिनै गासै जिल्लाफोरखौ जों दाफुंगोन। लोगोसे जोंहा BTR नि बायजोआव थानाय सनितपुर जिल्ला, गवालपारा जिल्ला जों बेफोरखौ गासैखौबो जिल्ला हिसाबै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स NDFB आ दाफुंजोबगोन। NDFB नि बारग' जे डिआर नाब्ला बिथाङा दासिमबो जेलाव दङ, बिथांनि सावरायनाया माबायदि दासिम NDFB हिसाबै? अनारेबल हाइ कर्टआ जाजमेन्ट होनायनि उनाव जोङो सारखौ लोगो हमनो थांदों। लोगोसे दिनै बिथांनि जे केस बेखौ सुप्रिम कर्ट फारसे आवगायलांबाय। दिनै बिथांनि सुप्रिम कर्टनि जे खामानि बेफोर जागासिनो दङ आरो बिथांनि आरो लोगोसे जोंनि गासै लिडार आरो केडारफोरनि सुप्रिम कर्टआव जायफोरा केसआव थिसनजानाय बिथांमोननि गासै केसआ पजिटिभ जागोन होननानै आङो मिजिंथिदों। लोगोसे गभर्नमेन्ट अफ इन्डिया एन्ड गभर्नमेन्ट अफ आसाम लोगोसे गभर्नमेन्ट अफ BTR बेफोरखौ जोङो आफादनि जानानै एपिल खालामदों। जोङो दिनै बेखौनो फोरमायनो लुबैदों जे गोदोबो आफादा मोनसेल'मोन, नाथाय दिनै फैयै फैयै फैनानै जों दिनै मोनसेयावनो आगान सुरफिनदों। मानो होननानै बुङोबा जों दिनै डेम'क्रेटिक भाबै जोंनि जेसेबां खामानिफोर थालांनाय दं बेफोरखौ मावफुंनो थाखाय जों दिनै डेम'क्रेटिक प्रसेसैनो जों खामानिफोरखौ मावलांजोबगोन। जोंनि बर'निनो मोनसे फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै साननैसो सिगाङावहाय बिथांमोना मोनसे एवारनेस प्रग्राम दिनै बिथांमोना बे एवारनेस प्रग्रामनि गेजेरजों दिनै NDFB नि माखासे जेलाव थानाय NDFB नि माखासे खामानि जाफुङै दिनै बेफोरखौ लानानै दिनै बिथांमोना साइकेल रेलि बा बाइक रेलि खालामदों आरो दिनै जोंनि समाजनि गेजेराव
लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैसो जायालासिनो हाबा जानाय एन्टि ससियेल खामानि बेफोरखौ दिनैहाय होबथानाय आरो गुबुन गुबुन हारिनि जाथिनि बे बिटिआर ओनसोलनि जाथि जनगोष्ठीनि मोजांनि थाखाय जितु खामानि मावदों बेवहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया बिथांमोननि जिखिनि खामानि मावनाय बेखौ जों वेलकाम खालामगोन आरो बिथांमोना बेल' नङा हायोबा दिनैहाय नेसनेल हाइवे फैनांगोन गोबांथार खामानि जायाखै बेफोरखौ मावफुंनो थाखाय जे जायगायाव नोङो मोनब्रै ग्रुपजोंहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन जेरै इउपिपिअ NDFB आरो एबसु दिनै बे टिमा ज' जाफिननानै नैबे दानि थासारि आरो NDFBनि समस्याफोरखौ लानानै जुदि जोङो जयैनो हायोबा जोङो मोनसे आन्दलननि गेजेरजों दिल्लीयाव बा स्टेटआवहाय जोङो मोनसे मेसेज हरनांगौ दा बिथांमोननि लानायाव आंनि थाखाय मस्ट वेलकाम आंहा बाव बुंनांगौ जेबो गैया दिनै जोंबो NDFB हिसाबै इउनाइटेड फराम अफ NDFBआबो जोङो गिदिरथार मोनसे थांखि लाखादों सानजानिफ्राय आप टु सोनाबहा दिनैहाय जोङो मोनसे हान्जा सुरनाय लागोन बे हान्जा सुरनायखौ जोङो थाबैनो बे जोंनि मोनफ्रोमबो जिल्ला दाफुंना लानो हाखांजोबखांनायनि उनावनो जोंनि बे हाबाफारिखौ लानाय जागोन।